खुलुमबाय रायजोफोर, गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेल आरो गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोंना नै नानिनि सारादुआ समबारखालिनो नालाय जोङो नानिनि नामै जोङो मोननैसो सिस लाबोदों, मोननैसो गानग्रा जोमग्रा लाबोदों आरो गस्ला आरो सेन्देल, साथा बिराद लबमोन नालाय साथानि जों साथाबो लानानै फैदों। दा आं नोंथांमोननो देखायनोसै नानिनो जोङो मा मा लाबोदों। गिबियावनो आं सेन्देलखौ देखायग्रोनोसै नोंथांमोननो। नै दिनै सेन्देला बिदि सेन्देलखौ बिराद मोजां मोनोमोन, बे रेजें नालाय बेखौ बिराद मोजां मोनोमोन, बिदिखौ गाननानै थाबायबाय थायोमोन आरो। दा जों नानिनि थाखाय बेखौ लाबोबाय, बेखौ जों नानिनि नामै लाबोदों आरो बेखौ गानहोगोन जोङो। गानहोनो माने बिनि नामै गानहोनाय जागोन आरो बेखौ लाबोदों। दा नै गस्ला दङ, गस्लाया नै बिदि गस्लाया बिदि, बियो पेनाबो बिनिनो लोगोखा, नैबेनि पेन, बे पेन आरो। खौ लाना फैदों। गस्लाया माबायदि रायजोफोर कमेन्ट खालामहरदो, माबायदि नुखो गस्ला आरो सेन्देलखौ। मेना जाहैबाय बेना साथा, नैबे साथाखौ बिराद लबमोन आरो बेनो बिदि साथा फिसाखौ। र' आं खिथानि, नै बिदि खोमा गोनांलायखौ बिराद मोजां मोनोमोन। नै बिदि खोमा गोनांलाय मावजि खोमा, बिदिखौ मा होनो, मिमि होनो बियो, मिमि मिमिनो बियो, मिमि होनना बुङो बेखौ मालाय। बिदिखौ बिराद मोजां मोनो बे साथाखौ, बेखौ जों लाबोदों आरो। दा बे गासैबो जोङो बिनि नामै लाबोदों, बिनि नामै लाबोनायखौ जोङो सोरबा न'खरनि मानसिफ्रा लाङोबा जोङो हरगोन आरो बेखौ। बियो माने गानहोनाय नङा नालाय, नेम बायदि लाबोनायल', नेम बायदि जोङो लाबोदोंल', जायनो लांनानै गानहैयो बेनो मोनगोन आरो। नानि बायदि उन्दैफोरनो जोङो हरगोन बेखौ, लाङोबा आरो, लाङाबा आरो जोङो न'आवनो दोनगोन रावबो लाङाबा। आरो दा नै मोनसे जोङो नानिनि थाखाय बे फटकबो लाबोनाय जादों, फटक, बे फटकखौबो नै बेखौबो बानायदों दिनै, उन्दैनिमोन बियो, 3 मास जानायाव बानायनायमोन, फट' खेबनायमोन बियो नै। जोंहा दिनै गोबां आलासिफोरबो फैदों, आलासिफोर फैनायाव नै जोंना आइयाबो साहा फुदुंगा, नैबे जोंनि आइ नै साहा फुदुंगासिनो नै। नैबे जोंनि आब' बे आजा नै, आजा थेफा नालाय, आजाया थेफाफानो, थेफाफासो नै आजाया। बे आब'।